आबहावाखौ जा देशखौ बासाय दाखालि फरेस्टनि साख्रिया एनजिअफोरनो साख्रि होनांगौमोन एनडिबि बिदा फंबायफोरनो सासेबो मोनाखै 15 लाख ग्रेड 1 फरेस्टारा 15 लाख ग्रेड 1 फरेस्टार फरेस्ट गार्डआ 12 लाख गाहाम एक नम्बरा गावनि फिसाजो जारिमिन बसुमतारिया मोनबाय गावनि फिसाजो सेकेन्ड नाम्बाराव मोनबाय गावनि पिए गावजों थाफाग्रा एसिस्टेन्ट बिनि हिन्जावा मोनबाय गासिबो 15 लाख होना साख्रि मोनबाय जाय मानसिया 9 नाम्बार गाहामल' मोनदों बे साख्रि मोनबाय जाय गोरिब सेंग्रा जायनि न'खराव साख्रि मोनसे मोनोमोनब्ला बे न'खरा एसे हां मोनगौमोन जायनि न'खरा साख्रि मोनोबा एसे बे न'आव एसे रंजानाय फैगौमोन दुखु जाल्ला खस्थ'नि गेजेरजों फरायना सोरखिबोनाय गोरों मानसि जाय मानसिया बिखा फोथारनानै 15 लाख साननानै हैनो हाग्रा जेबो अभाब गैया बे मोनबाय साख्रिखौ मा लाब जोबो सार जोंनो मानो नांगौ बिदि सरकारखौलाय गोरिब दुखिनि थाखाय आङो गावब्राबो जानो लुबैयाखै आं चेयारमेनबो जानो लुबैयाखै एमएलए एमपिबो आं जाया आंनि आइ आफानि सौग्राव हाल मावना जाहैगोन लायाखै होनबाथाय खोनाखै आबसुनि प्रेसिडेन्ट नामायग्रोमोना आबसुनि बे दुन्दियाखौ बिसि थैनाय बायदि गाबाखै दालाय खम दोखो गाबदों दुन्दियाखौ गोबानानै दिनै बे मानसिया मा रोखोम थगायखो मावजि साजुखौ मिथिगौ एन्जरखौ गयाव दोनलां हासिं जाजोबलांनाया दा बे जों जाबाय दा बे बिराद दुखु गोनां जोंनि दा बर्तमाननि बिटिसिनि हालोदा थाखा थाइसे आरजिनांगौ थाइसे खामायनांगौ बबेबा खामानि मोननांगौ बे रोखोमनि जेबो बेबस्था गैया दा जाम्फै बान्दो दालां स्कुल हस्पिटाल बायदिसिना बिल्डिं लुनायब्ला बाव खामला मावनानै सोरबा बाला होनानै सोरबा औवा साप्लाय होना थाइफा थाइनै मोनगौमोन दिनै बे जोंनि ओनसोलाव बिटिसि सरकार नङा इउपिपिएलनि सरकारा मा रोखोमनि निर्माण कार्य खालामदों कोनो कनस्ट्राक्शन गैया दङसै जाबाय जोब्बाय बिपिएफआ 15 बोसोराव जाखिनि लामा बानायलांदों 5 बोसोराव बायबाय एसेथो रिपेयारिं खालामदों अन्थाइ थरसेबो गोनां होमबा मा नुथारनानैबो नुयै बादि बर' रावाव बुंदों उन्दुफ्लानाय मानसिखौ फोजानो हाया होननानै उन्दुगुबैनायखौसो फोजानो हायो उन्दुफ्लानायखौ फोजानो हाया बिसोर नुजोब्बाय मिन्थिजोब्बाय बेहाय लामा गाज्रि जाबाय होमबाबो उन्दुफ्लानानै दं नुयै बादि खालि गावसिनि सिपि गरम जानायखौल' नायो दा प्रमद बर'आ दाख्लिनि बिसायख'थियाव नमिनेशन फाइल खालामनायाव 9था हानि लेखाखौ दोनखोमादोंमोन दानि मबाइलावबो नुजोबबाय पेपाराव होबाय प्रमद बर'नि नमिनेशन फाइला दानजानाय लामायाव दं दा जोंना दावराव देख्रेब नार्जारिमोनहा अलरेडी दतमा कन्स्टिट्युशननिफ्राय दारायनाय नमिनेशनखौ बातिल खालामनांगौ होननानै रिटार्निं अफिसारनो कमप्लेनखौ आरटिनि दारै हैखाबाय दा आरटिआइ होबाय दा बेखायनो बिनिया थाबथागोन ना थाबथाला इसोरासो मिथिगोन माने 100 गुरु मारिले बागर मरन अतिरिक्त अहंकारा पतन जायो होननाया नंगौ बेबायदि अहंकार जाबायमोन रावनिबो गसाइ गुरु मिथिया आरो मानसिया लेखा रोङा नालाय आदा खावनिया अल्प बिद्या भयंकर गैखा होमबा बे लेखा रोङा दाखालि बै सिमोन क'क्राझार साइ स्टेडियामाव भारतनि देरसिन काप दुरान काप होनो बेखौ इन्डियान आर्मिया सालायो भारताव बेनिफ्राय देरसिन बल खेला गैला सबसे देरसिन बल खेला बे दुरान काप बे दुरान कापाव बिराद गिदिर मानसि फैदों बेखेवनो आंबो थांदों जोंबो दङ सेकेन्ड खेलाव फार्स्ट खेलाव जों बेखेवजेन खायाखै जोंबो नायदों बल खेला मोजां मोनग्रा नालाय बावहाय आर्मिनि ब्रिगेडियार फैदों आर्मिया बेखेवनो
दा बावहाय सासे बर' सिख्लाया इंलिश मिडियाम फरायनाय बिराद गोदै इंराजि बुंग्रा इंराजिनि बुंबाय I would to request Botolin Chief Mr. Pramod Boro to felicitate the Umuk officer होनना बुंबाय ना सासे गथ'आ माफ्लारखौ प्रमद बर'नि आखायाव होफैखाबाय जाय आर्मि अफिसारनि नाम मख'जादों गोदोना फोलावखाबायमोन प्रमदआ गावसो गानना आराम जिरायबाय प्रमदआ गावसो थ्रोब गानना नङै बायदि जिरायफिनबाय दावराव जाबाय आर्मि अफिसार आलासि गोदोना फोलाव हरखाबाय स्वयंबराव आगान होनाय बायदि लाजिनानै बेसेबां उसुमाबो जाबाय बेनि उनाव दावराव जानानै हाखु ताखु खोमाव बुंफिनबाय ए जाबाय होमबासो आर'नाइखौ अफिसारनो होफिन थारमाने इंराजियाव खि दाबो गैया तामुलपुर हायार सेकेन्डारियाव फरायनायसो नालाय दा बे रोखोम जुदि मानसिया देश सालायोब्ला जोंनाव गोदो बेरगाव दुगा होननाय दंमोन ओरैबायदि खोर इस्ट्रिनायल' गानोमोन न'आव ओंखाम गैया थिग बे बेरगाव दुगामोन बादि खोथा बाथ्रा ओरैबायदि गिदिर न'आव जोसा नङाबा ओंखाम जाया होनना खिथा लाग्रा न'आव ओंखाम गैया बे प्रमद बर'आबो बिदिनो थगायनानै जाजोब्बाय दा बेखायनो जों सांग्रां जानांगोन 5,000 जन मुंख्लं जानानै मोननाय बे बिटिसिखौ बिराद खस्थ'यै जों फोदानानै दोनदोंमोन दिनैसिमबो दङ दाखालि थांनाय बिसायख'थि 2020 सनाव जों 17 जन देरहाखादोंमोनब्लाबो हेमन्त बिश्व शर्मानि खैसार सानायाव जोंनि बड'लेण्डखौ थेर बेथेर खालामफिननांगौनि खाथिराव बोरैबा बड'लेण्डखौ सिफायफिननो हानाय बे खायदाखौ असमियाफोरनाव दं बे खायदाखौ सोरनि दारै मावनो हागोन लहासो लहाखौ सुलुं हायो नालाय प्रमद बर'खौ बानायबाय बिसोरो प्रमद बर'आ जाहैबाय बिसोरनि एजेन्ट हिसाबै खामानि मावनानै बेनाथ' न'आ बिटिसिआवबो गोग्लैया बिनि अरिजिनेल माफा न'आ सौरागुरि तामुलपुराव किन्तु बे थाग्रा रङियायाव बेना न'आ रङियावसो फारुल भराली बिनि बिसिनि नामा असमिया हिनजाव बे फारुल भरालीनि नामै हाया 9टा जायगानि हाखौ दोनखोमादोंमोन दाखालि हमबाय इनकुवारि खालामना मोनबाय जे प्रमद बर'आ नमिनेशन फाइल खालामनाय समाव 9टा स्पटनि हाखौ दोनखोमादों बेखौ गिदिर रावजों लिरबाय पेपारफ्राव दा बेयाव हमजाहैसिगोन दा बेखायनो बयखौबो खावलायबाय रायजो राजाफोर बे अलखद समाव जों माने मा खालामनांगौ बेखौ बयहाबो गोसोआव दंखाजोबसै दा दिनैहाय परिबर्तननि मुङाव जोंनि रायजो राजाखौ मानेफोरा थगायनांगौ साख्रिखौनो मोनखा आरो मास्टार साख्रियाबो गन्डगल दा बे फरेस्टारफ्रा 15 लाख होग्राफ्रा फैसाखौ लायफिननाया मोजां जों गोरों गोरा मानसिफ्रा मिथिगौ आसाम गभर्नमेन्टनिफ्रायबो कनकारेन्स नांगौ कनकारेन्सनि खुनु क्लियारिफिकेसन गैया बेथनखौ सोर होगोन बे बेथनखौ सोर होगोन मास्टारफोर बेसराफोर 15 लाख 10 लाख होनानै मास्टार साख्रि लाबाय बे मास्टार साख्रिनि बेथनखौ सोर होगोन बेथनखौ मोननाय नङा कनफारेन्सआ क्लियार नङा दा बेनि थाखायनो सोरबा लायफिनबाय होननाय खोनादों आरो अलरेडि प्रिथिराज देब नारायण मेस होननाय सासे बर'नि राजा ओंखारबावाखैमोन दालाय बियो सेंग्राफोरजों लोगो जानानै गुवाहाटी हाइकर्टआव PIL केस होसिगोन RTI खालामखांबाय बियो जे बे साख्रिखौ जाय मोनदों बे मोनग्राफोरनि इन्टारभिउनि नाम्बारखौ देखायनांगौ बेसेबां नाम्बार मोननानै पास जाया नैबे 200 नाम्बार मोननाय मान थालांखो बेथ' मोननांगौमोन ना जेन'बा बिसोर बे जाय मोनदों बिसोर बेसेबां नाम्बार मोननानै पास जादों गासिबो OMR सिटखौ प्रडिउस खालामनांगौ होननानै केस होबाय बिसोरो दाथ' हमजासिगोन बिसोरो खारन फेलफ्रासो मोनदों पासआ सासेबो मोनाखै जोंनि न' खाथियाव सासे हंला होननाय दं बिनि बिसिया बिराद गिदिर UPPL लिडार परिखाखौ हैयाखै बिनि फिसाला साख्रि मोनबाय फरेस्ट गार्ड हंला फिसाला मोनबाय फरेस्ट गार्ड मोनबाय दा बेखायनो जोंनि गेजेराव
जों जेखौ आसा खालामनानै सिन्था खालामनानै जों लुबैदोंमोन प्रमद बर'आ नंमारगौ नामा मावमारगोन नामा दिनैहाय दिलीप शइकिया बादिखौ बै एमपि इलेक्शन समावहाय दिपेन बर'आ हेलिकप्टाराव गाखोनानै बर' भटखौ बिनानै दिलीप शइकियाखौ एमपि देरहाहोदों मंगलदै सीटआव दिनै बे दिलीप शइकिया आसाम प्रदेश बिजेपिनि प्रेसिडेन्टआ मा सिख सिडिउल बेलाय मा ट्राइबेल बेल एन्ड ब्लक बेलाय सिफाय जोबनानै समान खालामनांगौसो होनबाय दा सिफाय मारोबा सोराखुथि साफ्रोमबो ट्राइबेल जोंनि बे थुबुर थानाय बर'फ्रा गासिबो खुथि जाजोबगोन थानाय नङा अधिकारा जोंनाव मोनसे अधिकार दं फरिखायाव 40 नाम्बार मोनबानो ट्राइबेला पास जायो हारसाफ्रा 100 मोननांगौबा जों 40 नाम्बारजोंनो पास जायो जेला बेखौ सेस खालामगोन हारसाजों समान जों 100 नाम्बार मोनो साबसे 100 नाम्बार मोनगोन बर'आव ओरैनो जों दुर्बल जाथिखा पढ़ाशुना तथे बसखा खुनु रकम इन्जिनियार डाक्टार साख्रिखौ बे खथायाव मोनो जों ट्राइबेल खथायाव दा जेलालागै जेनेरेल जाजोबगोन होनबा साख्रियाव सोर हाबगोन सासेबो मोननाय नङा बे अधिकारखौ दाननोसै होननायावबो जोंनि बर' फरायसा आफादा खुगाया बन्द जाय संगठनखौ बर'नि मेरुदण्ड हारिनि सिनस्रि होननानै बिश्वास खालामोमोन बर' फरायसा आफादा दिनै राजनितिसो खालामफिनबाय बर' फरायसा आफादा जोंनि समाजाव जानाय गुलाय गुजायखौ गेजेरनि मानसि जानानै होबथानांगौमोन प्रमदफोरखौ होबथानांगौमोन जोंनि हाग्रामाखौ होबथानांगौमोन समान समान जों ओरैबो ओरैबो नायनांगौमोन नाथाय बिसोरो मोनसे साइड लानानै प्रमदफोरनि दालालसो जाबाय बिसोर दा स्किमखौनो आबसु बिसौसोरानो लासिं सिं जाबाय जोंना संगठना थिगैनो दं बे संगठनखौ दैदेनग्रा लिडारफ्रा गाज्रि 2 नाम्बारि जाबाय थाखानि लफाबबाय आरो बिसि फिसा लानानै संगठन सालाय जाया न'खरनि माया ममता गाबोन संख्रि गैया संफोर बानलु गैया संफोर थिं नांगौ संफोर सिमेन्ट नांगौ संफोर अन्थाइ नांगौ बायदिसिना संसारनि जामेला खर'आव हाबनानै थाखाबाय बेनाव सासे जालांगाद हाबा जायै सेंग्रानि दैदेननायजों सासे बिसि फिसा गोनांनि दैदेननाय रात दिन पार्टिखौ जायो आरो जोंनि मोनसे समाव बर' फरायसाफोरा रानिं छात्र फरायफुनाय छात्र नङाबा बे संगठनाव पद मोनामोन दिपेन बर'मोना मास्टार साख्रि मावखानाय बिसि फिसा फिसौ देरजोबखानाय बिसोर सालायनाया मा जागोन बेथ' छात्र नङा जों प्रश्न खालामदोंमोन दिपेनफोरा बबे कलेजाव फरायो रल नाम्बारा बेसेबां खिथानो हागोन नामा बोरै खिथानो फरायनायानो जोब्बाय मास्टारसो मावोमोन बबे कलेजाव फरायसोंब्ला दानि बे बर' फरायसाफोर जाय जाय दं सासेबो छात्र गैला मेसियर जाजोबनाय बैसो जाजोबखानाय गैला जार जनै राजनितिक बिसोरनि खर' हाबबाय दा बेखायनो खावलायदों रायजो राजाफोर सम थासान्दियाव जों सुद्रायनांगोन आरो गले गले बुंनांगोन जों सासे देशनि नागरिक जानानै देशखौ फोजाखांनायाव देशखौ रैखा खालामनायाव देशनि थाखाय उन्नयन खालामनायाव देशखौ जौगाखांहोनो थाखाय नोंथांनि भट गांसेया बिराद मूल्यबान सासे नरेन्द्र मोदीनि भटआ जा मूल्य दं नोंनि भटआबो एखे मूल्य दं दिनै जोङो एत मूल्यबान भटखौ सोरबा दालालनो जुदि 500 थाखानि फानोबा नोंनो फाबनांगोन बे हाखौ सोरजिनो मानसि 5000 थैदों 5000 मानसि थैलायनाय हाखौ नों जुदि बिश्वासघातक खालामनानै अनेक बिमानि मोदै गनाय बै मोदैफोरखौ बावगारनानै नों 500 थाखानि थाखाय सोरनोबा भटखौ फानोबा बे इनाय जागोन बे फाब नांगोन बै रुंसारि जालांनाय जोंनि सोरगोआरि जोंनि मुंख्लं बिथांमोना नोंथांखौ मोजां मोननाय नङा बेनि आत्माया शान्ति मोननाय नङा गतिके बयखौबो खावलायदों खबरदार गावनि मूल्यखौ खम दाखालाम 500 थाखाजों सामजि जानो नंलाय थाव सोबा हर बेखौ नों आंखौ दाउ मोनदों नों आंखौ फारौ मोनदों नों आंखौ हांसो मोनदों 500नि बायफैनाय लाजि गैयै 10 लाख होनो हायोब्ला होमबा मानिगोन आं कोनो दिन गावनि इमान गावनि मर्यादा गावनि पजिशनखौ 500 थाखानि दाफान बिटिसिनि खाथियाव बिटिसिखौ रैखा खालामफिननांगौनि खाथियाव गावबागाव भटखौ मजबुत आमार भट आमार अधिकार होननाय दंखायो आंनि भट आंनि अधिकार आं जायनिखौ होआ नों मानो फैनांगौ नों सोर
दा बेखायनो बयखौबो खावलायबाय रायजो राजाफोर 22 तारिख बावथारला साननैल'सै सानथामल'सै बे 22 तारिख खालि जोंनि 2 नं कुसुगाव समस्तियाव बयनिख्रुइ बोलो गोरासिन केन्डिडेट बिसि फिसा गैयै निष्ठाबान कर्मी ओरैबायदि खामानि मावबाय बे गभर्नमेन्ट गैयाब्लाबो बिटिसिआव जोंनि गभर्नमेन्ट गैया आसामाव आसाम गभर्नमेन्ट दं आसाम गभर्नमेन्टनि थाखाखौ लाबै सानथ्र'हायै लामा मावगासिनो दं बिसोरा बेबादि नेताखौ जोंनो नांगौ गतिके जोंनि 22 तारिखआव जानो गोनां बिसायख'थियाव 2 नं कुसुगाव समस्तिनिफ्राय दानि एमएलए मिस्टार रबिराम नार्जारी बिथांखौनो नांगालनि सावगारियाव नोंथांमोननि बेसेन गोसा भटखौ बयबो लैहोर फैनानै खौसेयैनो बिथांनि सावगारि नांगालाव बुनानै बे फुल भटआव देरहासार होनानै जों बिथांखौ एम खालामना लाबोथारनांगौ दा बेखौनो खावलायबाय रायजो राजाफोर जा बुंग्रा द्लाम दंबावो आं बेखौनो बुंनानै बयनिबो गाहाम देहा हामजा हामा हास्थायनानै जाहाथे 22 तारिखखालि बयबो लोमजाया साजायालासेनो भटखौ हैनो हाथों आफा आनान गसाइनाव बोर बिनानै आंनि सुंद' बिबुंथिखौ बावनो फोजोबबाय जय बिपिएफ जय बिपिएफनि